दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर देरा इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय हेफाजाब गोनां जागोन, मानोना आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन आरो मोनसे आदब खोन्थागोन मबाइलखौ माबोरै गोबाव सम बाहायनो हायो। मबाइलनि बेटारिया थाब थांगारै बायदि जानो हागौ नोंथांनि मबाइला गाज्रिब्लाबो बे सेटिंखौ खालामना ला। नोंथाङा बे सेटिंखौ खालामब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। 1 गुन एबा 2 गुन नङा, फुरा 5 गुन बारायनो हागोन नोंथांनि बेटारि लाइफखौ। नाथाय आं मा आदब खोन्थागोन बेखौ फल' खालामनांगोन। होनबा लोगोफोर, बे आदबखौ मोजाङै नायलां आरो बे भिडिअखौ मिथिनो लुबैदोंब्ला जोबजासिम नायलां। लोगोफोर, बेनि सिगाङाव नोंथाङा गोबां सेटिं खालामबाय जानांगौ, नाथाय नांगौ बायदि बेटारि बासायनो हायाखै। सिगांनि बायदि थाफिननो नागिरो, नाथाय आं बेखौ बुंनो साना। बे आदबनि गेजेरजों सानब्रै सानबा थाङा, नाथाय 4-5 गुना थारैनो बारायगोन, जाय जोंनो मोजां खामानियाव होगोन बेखौल' आं खोन्थागोन। माबा मोनसे फेक खोन्थानायखौ आं फोरोङा। होनबा नायदो लोगोफोर। गिबियावनो मा खालामनांगौ लोगोफोर, गावनि मबाइलनि सेटिंआव लांदो, बिनि उनाव सार्च खालामदो। बे अपसना बयनावबो थायो, अब्ला बेयाव सार्च खालामदो बेटारि। गुबुन गुबुन कम्पानिनि मबाइलाव गुबुन गुबुन नाम खोन्थायो, जेरै सोरनियाबा बेटारि सेभार, सोरनियाबा फैगोन बेटारि डिटेल्स, सोरनियाबा फैगोन बेटारिल'। नाथाय नोंथाङा बेटारिनि सेटिंआव लां, अब्ला लोगोफोर बेयाव नायनो हागोन 92%, 23 आवार्स, 26 मिनिट बेसेबां सम नोंथांनि बेटारि लाइफआ जोरगोन जुदि फिल्म एबा इन्टारनेट नायाब्ला। नाथाय लोगोफोर बेखौ बारायनो हायो। गाहायाव नों मोनथाम सेटिं नुगोन। मोनसेया मोनगोन अफ आरो मोनसेया मिड आरो गुबुन मोनसेया मेक्सिमाम। बेखौ नोंथाङा मिडआव लाखिनो हागोन। बेयाव दोनोब्ला नोंथांनि मबाइलनि फांसना खामानि होयो आरो बेटारिनि समखौ बारायनो हागोन। बेखौ माबोरै बारायहोगोन मोजाङै नायलां। बे मिडखौ क्लिक खालाम, बिनि उनाव नुगोन बिसोर खोन्थागोन ब्राइटनेसखौ 10% खमायनो हागोन आरो स्पिड लिमिट एबा सीपीयूनि स्पिडखौ अन खालामनो हागोन आरो बेकग्राउन्डनि नेटवार्क इउजेसखौ बन्द खालामनो हागोन। होनब्ला बेखौ एप्लाइ खालामदो, बिनि उनाव एप्लाइ जागोन। नायदो लोगोफोर, नोंथांनि बेटारिनि टाइमा 23 आवार्समोन, नाथाय दा 27 आवार्स जाबाय। अब्ला नोंथाङा बेबायदि खालामनानै 4-5 आवार्स बारायनो हाबाय। बेबायदिनो बेखौ मेक्सिमाम खालामब्ला नोंथांनि बेटारिया डाबल बारायगोन। नाथाय बेजों मा जागोन, मबाइलनि जाय एडभान्टेज फिचार्सफ्रा बन्द जागोन, मोनसे सिम्पल मबाइल बायदि खामानि होगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे सेटिं खालामबाव, होनब्ला गाहायथिं बोख्लायबो सेभ पावार मोनगोन आरो बेयाव जाय एप्सआ एड नङा बेखौ एड खालामना ला। बिनि थाखाय प्लासआव क्लिक खालाम, बेयाव गासैबो एप्स फैगोन, गोसोबायदि सेलेक्ट खालाम। बेखौ एड खालामनायनि मुलाम्फाया जाबाय बेकग्राउन्डआव बेटारि जानाय नङा आरो गोबाव सम बेटारि लाइफआ बारायगोन। अब्ला लोगोफोर, बे सेटिंखौ खालामना ला आरो मिडआव लाखि। बिनि उनाव नोंथांनि मबाइलनि बेटारिया 4-5 गुन बारायगोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअआव लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।